साला अनजालिया मा सिगाव जाखोब्रा, दाबो फैया। इसिगाव बालाबारियाव आंखौ नेनो होबाय थाबाय नालाय। मानसिखौनो फोथायनो हालिया आङो। दिनै आंजों गुबुन बेलेगजों, दिनैबो मोखोना बारियाव बहाबा कृष्ण लिलासो गेलेहैबाय नामा सोरजोंबा साला सुवादा। अ ओइ फैबाय दं, फैमारदोसो र' साला। दिनैखौ एसे मान जाहोलां, आखाइजों नङा आरो खुगाजोंनो एसे। सरि दे बांबुला, दिनै आं एसे लेट जाबोबाय। सरि माने हिनजावफोरखौनो फोथायनो हालासो जालांबाय आङो। नै आं खोमा खेबनानै बुंदों बांबुला, आं लेट खालामनो होनना खालामाखैहाय। आइआ अनला देनो थिनदोंमोन आंखौ, अनलाजों दाउजों। जोंहा दिनै अनलाखौनो देनो रोङा आङो। उवालाव आंखौ देनो थिननायानो लासै लासै देनानै गोबाव जाबोबाय आरो। दे दे, जागोन दे, जेबो नङा, मिथिखागौ आङो। दाहाय अनलाजों दाउजों जानो थांगोन आंबो। दे बे अन्थायाव जिराय। बोरो खावलाया गरनैसो सोबग्रोनि आं साम'खौ। ओइ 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 सुवादफोर, नोंसोर इयाव मा मावदो? र' नुदो र' नोंसोरखौ, जायगाया गैया नोंसोर साला। थ' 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 गोलाव गुफुरा। सोर जाखो बेलाय बांबुला?